मोजां ना Pronita Masari Florina आंलाय Pronita होननायखाय आंनि ex girlfriend सो नामा नंदोंलै just kidding okay ओमफ्राय माबायदि मोनमारदों बाव बेरायनानै मोजां ना दासो फैदों ना दहन फैया मर्निंआव फैदों मर्निंआव ना 10 जाबाय पिकनिक जाफैदों नामा गिर्जानि मा चार्चनिफ्राय केथलिक ओके नाइस मबेनि होनदोंमोनलाय अबेनि होनदोंमोनलाय सारियालिनि बे सारियालिना जुनियन मोनखौ सिनायोना सिनाया माबा मोनखौ पहल ओमफ्राय पिकनिक स्पटनि सोमोन्दै फंनैसो होनदो माबायदि मोनो माबायदि मोनाखै मोजां जायगाया मा थांखानो लोगोआलाय जेन'बा मा होनो नागिरो मानसिफोरखौ फैनांगौ ना फैनाङा मानसिफ्राबो पिकनिक जाफैनांगौ ना जाफैनाङा जेन'बा जोंबो दिनैसो फार्स्ट फैखादों फार्स्ट फैनायाव जेन'बा माबायदि एक्सपिरियेन्स मोजाङानो थेंक इउ स' माच दे नोंजों रायज्लायनायनि थाखाय दे नों माबा सोंबावो मेथाइ नों सोंदो हा ओमफ्राय माबायदि मोनदों होनदों नों बहाय दिनै मोजां मोनदों ने मानसिफोरनो जेन'बा मा होननो लुबैयो मानसिफोरनि थाखाय बाव फैनानै पिकनिक जाफैनांगौ ना जाफैनाङा बोसोराव खनसे ना थेंक इउ स' माच दे हेपि निउ इयार अके Booty.